खुंगा दुलाराय बाथौ गौथुमनि कार्बि आंलं ओनसोलनि हाबाफारि सोलिबाय थादों बेयाव नोंथांनि नुजाथिनाय आरो नोंथांनि मोन्दांथि जिनैथि जि बोसोरसालिया जथुम्मा बाथौ गौथुमनि दुलाराय बाथौ गौथुमनि आरो 61 कार्बि आंलं जिल्लानि जि जथुम्मा बेवहाय बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोबोद मोजां मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों बाथौ गौथुमा बोसोरारि जथुम्माखौ बेवहाय खुंफुंदों। आङो अबंलावरि खाथियाव बेखौनो आरज गाबो जे बर' माहारिया बुहुमाव मोनसे गेदेमा माहारि महरै थांना थानो थाखाय आफा बोराइ बाथौआ इसोरा अरायसम बोर सारस्रि हरथों आरो बाथौ गौथुमा जेफोर हाबाफारिफोरखौ मावनो लादों बियो जाफुंसार जाथों। मोनसे गोग्गो समाज, डिसिप्लिन समाज, गेना गोरोन्थि गैयै समाज बेरेखा खुनु रोखोमनि जाहाथे हाबाफारिफ्रा जोंनि माहारियाव सोलिया, जोंनि ओनसोलाव सोलिया आरो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय बर' हारिया मोनसे जौगासार हारि महरै दावगालांनो हायो। बे बिथिङाव बाथौ जोंहा गौथुमनि गुबुन गुबुन दालाइफ्रा गोख्रोङै खामानि मावलांनो हाथों आं बेखौनो हास्थायो आरो गुबैयै मोनसे माहारिया थांना थानांगौब्ला बे माहारिनि धोरोमा गोख्रों जानांगोन, आसार खान्थि गासैबो थांनानै थानांगोन, हारिमुवा थांनानै थानांगोन, राव थुनलाइया थांनानै थानांगोन आरो बेफोरो थांना थानांगौब्ला गुदि खामानिया जाबाय जि धोरोम सिबिनाय बियो मोजां रोखोमैनो बियो हारियाव सोलिनांगोन। दा बेनिखायनो आङो गावबो सासे बाथौ सिबियारि हिसाबै आङो माहारिनि सुबुंफोरखौ खावलायो जे बे धोरोमखौ अरायसम गोख्रों खालामनो थाखाय बयबो नाजानांगौ आरो मोजाङैनो मुलुगाव फोसावनो थाखाय बयबो नाजानांगौ आरो जोंबो बे धोरोमनि सानथौ सानस्रिनि गेजेरजोंनो गावखौ गोथार खालामनानै लाखिनानै मुलुगनि सुबुं माहारिखौ सिबिनो थाखाय अरायसम दावगालांनांगौ। नोंथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि सासे जिउनां सोद्रोमा बे हिसाबै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोंनि सिबियारि बेथौखौ माबायदि थुलुंगा नागिरदों? जोंनि लाइमोनफ्रा गुबैयै हारिनि इयुन आरो बे लाइमोनफ्रा गोग्गो जायोबासो, लाइमोनफ्रा गोख्रों जायोबासो हारिया गोख्रों जागोन। दा बेनिखायनो बाथौनि जोंनि लाइमोन आफादल' नङा, माहारिनि गासैबो लाइमोनफ्रानो गोख्रों जानांगोन, मोजां जानांगोन, गाज्रि आखलफोरखौ गारनांगोन, जौ जुवानि खाथियाव थांनाङा, मोजाङै लेखा सोलोंनांगोन आरो जोंनि जि धोरोम सिबिनाय हाबाफारि बेखौ मालाबाबो नेग्लेक्ट खालामनाङा, गावनि डिउटिखौ जोङो अरायसम फालिनांगौ अब्लासो जोङो हारिनि साफा गोग्गो नोगोरारि जानो हागोन। दा बेनिखायनो बाथौ धोरोमनि हाबाफारिफ्रा मोजाङै जाफुंसार जाथों आं बेखौनो खावलायो। जिहेतु आसाम दरपनि गेजेरजों गोबां थानसालिफोर होनाय जादों आरेलाखुरि, नाथाय गोबां सिबियारिफ्रा बुंदों बे थोजासे नङा। नोंथाङा मा बुंनो? बे थोजासे नङा, नाथाय सरकाराबो बेसेनो होनो मोनफ्रोमबो गामियावनो थानसालि दङ, बर'निल' नङा गुबुन हारिनिबो दङ आरो सरकार होननाय लोगो लोगो बर' हारसा गासैनोबो होनाङो। दा नंखायनो जिखिनि होदों बिनि थाखाय आं साबायखर बावो आरो जिखिनि दासिमबो मोनाखै धोरोमारि आफादफ्रा बेवहायबो होनो थाखाय, थानसालिफ्राव होनो थाखाय आं सरकारखौ खावलायो। नोंथाङा जिहेतु बर'लें खुंथाइनि गाहाय खुंगिरि हिसाबै आथिखालावहाय दुलाराय बाथौ गौथुमनो माबायदि मोजां बिमा होनो नागिरदों? जोंनि ओनसोलाव जिफोर धोरोम आफादफोर दङ बे गासैबो धोरोम आफादानो जोंनि सरकारजों मोनसे मोजां सोमोन्दो थानांगोन बा जों मोजां सोमोन्दो दानांगोन आरो गुबैयै बाथौ धोरोमा गोजामसिन धोरोम हिसाबै आरो नंगुबै धोरोम हिसाबै बिनि सोरगिदिं जौगानायनि थाखाय जोङो हाबा मावनांगोन। बेयो जोंनि मोनसे बिबान आरो बेखौ फैबाय थानाय समाव माखासे बिथांखिनि गेजेरजों मावलांनो थाखाय आखायाव लागोन।